नायनानै रंजादो एन्जय खालामदो आङो बारा बुंबाय थाला लोगोफोर आङो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो आरो बियो जोबोद गुवार एरिया माने दा नायबाबो नायख'नो हाया बबे मोनसेखौ नायगोन माने माखौ मा गोबां नायनो गोनां दं नायबाबो नायख'नो हाया गिदिंबाबो गिदिंख'नो हाया समनि जोबोद आंखाल अब्लाबो आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो फैदो माने 24 आवार्स समायना थायो बे जायगाया एकदम जोंख्लाबनानै थाबाय थायो नै बिराद मोजां जायगालै बियो आङो नेपालाव बेबायदि जायगा दं होननानै सिमाङावबो नुवाखैमोन नाथाय फैनानै नुबाय जोबोद गोमोथावना आरो जोबोद गोजोननाय मोनदों बिराद हेपि माने एकदम नै जे जेलेंगा बासाबो दं बेयाव थालांनो गोसो दं आरो हाजो सिङावबो दंबावोसो नै आयु लोगोफोर मेम'रियानो गैला आंना मेम'रि माने स्टरेज माने फुल जाबाय मा खालामबावनो बायनानैबो लानाय जायासै मेम'रि हाजो सिङाव बेसेबा गोजान दङ नै दा थांनो समानो गैला ओइ नै वाटारफेल दं बाप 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 दे नै जोंना लोगोफोरा आसामनि गोजा नेपाल रायजोआव दा दङ जोङो दे केमेरा लादों गोबां मानसियानो गोसो जाब्लाबो नायनो फैनो सम मोना फैनो हाया दा जोङो बिराद खाफाल गोनां होनना बुंना लानांगोन खम फैसायावनो जों फैनानै नायफैनो हादों दा नोंथांमोनाबो फैनो गोसो दंब्ला जोंनि कन्टेक्ट नाम्बार जोङो स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होगोन बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना खालामब्लानो बे जायगायाव फैनो हागोन माने बेयाव दं वाटारफेल बिराद दै गोलैगासिनो दं नैबे रड गोदोनि राजा बेयाव जिराय मेंबोला जिरायनाय जायगा गल्डेन कालारनि बे माबाया आराम चेयारा गल्डेन कालारनि बिराद मोजां आरो नोङो सोमावनानै होबा मोजां ना आदा दे ना ओइथिं उनाव सौहैगोन बरियालै आदा